मा ओंख्रि? थास' मोजां एसे गोसोम गोसोम जों मा एसे गोसोम ओंख्रिसो जों ओइ जालां उन्दुनायसों नै एसे गोसोम ओंख्रिखौ मानलुं दालि ए आं जाला आं एसे जाया एसे गोसोमखौ मा एसे गोसोम ओंख्रि होबाय लायना थास' गोसोम माबायानोसै नारजि बादि गोसोम हांगारथां माथां बेखौलाय बोरै जानोसै एसे गोसोमखौलाय मा नों जालाय एसे गोसोम ओंख्रि माबा नारजि थां माथां हांगार फैसा मा माथो एसे गोसोम गोसोम ओंख्रिया मा आंखौ माने फायस्लाब मोना खामानि थिननाया इलाय माथ' आं हारसिं एसेल' दाल जानांगौ ओमफ्राय दैसो रोगानो थिनबाय आं मेगन हायैनि थब फैदो आलु गैया माथो गोरलैखौनो खाबाय नोंसोरो बिखुनजो बिहामजोबो मैडम वाला होबे मैडम होबे नहीं